Hello guys, good evening and welcome back to my YouTube channel. So नोंथांमोना मारै दं आसा खालाम बयबो मोजां दं लोगोफोर. So दिनै नै मोनसे ब्लग लालायबाय आरोना. थान्दा बोथोर लोगोफोर बेनिखायनो जिरायनानै साहा लोंगासिनो दङ. उफाय गैया. बिराद खुवा खुदों जोंनिथिं. मिथिबायना? न'खौनो नुहुरलाया लामाखौनो नुलायलाया बेबायदि. लोगोफोर दाना माने ब्लगखौनो लाबोनो टाइमानो गैलालै बिराद बेस्थ' जाबाय जिउआव माथो होनबावनो होनो टाइमखौनो मोनला खबरफोरा मारै दं लोगोफोर फोरमायहरदोलै कमेन्टफोराव गावसिलाबायनानै सुनुआ जोंना नै मबाइल नायगासिनो दङ अरे पागल तुम्हें डॉक्टर ने आराम करने को कहा है ना लोगोफोर आंना चेनेलानो थैलायलायसिगोनसो होआलासिनो दोनबाय थानानै बिदिनो गेजेर गेजेर होबाय थानांसिगोन नोंथांमोना सापर्ट खालामबाय थादो भिडिअफोरखौ नायनानै होदो ओमफ्राय लाइक एन्ड शेयार खालामनोथ' दाबावखा लोगोफोर ओमफ्राय आरो गोदानबा चेनेलाव अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो नोंथांमोना सापर्ट खालामाबालाय आरो जोंलाय बोरै आवगायलांनो हाबावनो मिथिबायना दे लोगोफोर दोनसै होमबा दे